आरो मोजां समाव लोगो लोगो बेहाय बयबो बेरायफैयो थांलाय फैलायोमोन दिनैनि दानि समावहाय रावबो लोगोफ्रानो सिला गाफैयाखै आं बेखौ दुखु मोनदों आरो दिनैसिमबो रावबो नायसनाखै मोनसे समनि NDFBनि गोख्रों मावथि N.Hastai बिथांखौ बिथाङा गानो रोङै गिख्रंथाव बन केन्सार बेरामजों नाख्रेबजाना गाज्रि हालोदाव गोग्लैसोनानै थानो गोनां जादों। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय दमनपुर गामिनि मोनसे समनि NDFB मावथि हेब्रन नार्जारी उर्फे N.Hastai बिथांनि देहाखौ बन केन्सारा गाग्लोबसारना नोरजिया खालामदों। गोबां गिदिर गिदिर देहा फाहामसालिफोरनि डक्टरफोरनो दिन्थिनाय जादोंब्लाबो दासिमबो हामनायनि लामायाव सफैनो हायाखै हेब्रन नार्जारी बिथाङा। आफादाव थानाय समावनो गोबां बुख्रुब जानायनि जाहोनावनो देहा सिङाव थैसाम खानानै दंखायोमोन। बे थैसाम खानायानो दायो केन्सार जालांबाय होननानै फोरमायथिदों डक्टर आरो नखरनि सुबुङा। NDFBआव थानाय समाव बियो बुजादोंमोन गाज्रि जखम जानानै बिनि हारायावहाय माखासे जखम जानानै थैसाम खानानै दङमोन आरो बेजोंनो बियो लासै लासैनो दा केन्सार महरावहाय माने बियो नुजाथिफैदों। अटल अमृत आरो आयुष्मान कार्ड बानायनोबो खाबु नागिरदोंमोन, नाथाय रेशन कार्ड गैयैनि थाखायनो बेनिबो सुबिदा मोननो हायाखै बिथांमोनहा। गोबां रां थांनायनि उनावबो हामैनि जाउनाव नखरा जेबो राहा मोनैलाय रायजोफोरनिफ्राय एसे एनै जा एसे हायो अनसुंथाइ मोननो हास्थायदों नखरनि सुबुंफोरा। थाइसे थाइनै अनसुंथाइखौ सोरबाबो होयोबा आं बिराद माने मोजां मोनगौमोन आरो। सुबुंथि आखु गोनां सुबुंफोरा थोंजोङै हेब्रन नार्जारीनि बे एकाउन्टआव हरनो हागोन। हरनो थाखाय बेंक एकाउन्टनि नङा जादों हेब्रन नार्जारी एकाउन्ट नं 3723431408 IFSC SBI N 00091140। फिन खनसे बुंफिनदों हेब्रन नार्जारी एकाउन्ट नं 3723431408 IFSC SBI N 00091140। NDFBआव बियो मोनसे समाव दंमोन आरो NDFBआवहाय ओमफ्राय बे समावनो बियो ट्रेनिं समायावहाय बियो बुजादोंनो कामान्डारफोरजों। बुजानायावहाय माने बिखायावहाय खामि हारायाव शट मोननानै थानानै गोबाव समजों बियो थैसाम खानानै थानानै दिनैहाय माने बियो केन्सार महराव NDFBआव थानाय समाव बियो बुजादोंमोन गाज्रि जखम जानानै बिनि हारायावहाय माखासे जखम जानानै थैसाम खानानै दङमोन आरो बेजोंनो बियो लासै लासैनो दा केन्सार महरावहाय माने बियो नुजाथिफैदों आरो बे जखम जानाया दिनैहाय। एक्स NDFBनिफ्राय दा सोरबाफोर नायफैदों नामा? एक्स NDFBनिफ्राय रावबो नायफैयाखै दासिमबो। आङो फेसबुक माने हगारदों। खबर मोनदों ना मोनाखै? खबर मोनदों नाथाय आं बेखौथ' बुंनो हाला। जायखिजाया आङो फेसबुकआवहाय हगारदोंमोन आरो सोरबाफोर लोगोफोरा नायसनगोन खोमा होननानै, नाथाय रावबो नायसनफैयाखै दिनैसिम। मा नाम मोनदों हजों थानाय समाव? मा नाम मोनदों NDFBआव थानाय समाव? NDFBआव थानाय समाव बिनि नामा हास्थायमोन। आङो दुखु मोनदों आरो मोजां समाव लोगो लोगो बेहाय बयबो बेरायफैयो थांलाय फैलायोमोन, नाथाय दिनैनि दानि समावहाय रावबो लोगोफ्रानो सिला गाफैयाखै आं बेखौ दुखु मोनदों आरो। दानो नैबे निउसखौहाय नुनायजों लोगोसे गोबां बिनि लोगोफोरबा सोरबा अनसुलाफ्रा सोरबा थाइसे थाइनै मेडिकेलाव लांफिननो थाखाय अनसुंथाइ हरोबा आं जोबोद मोजां मोनगौमोन। जानाया मास मोनथामसो जाबाय, मोनबासो जाबायना। मा बेमार जादों? डाक्टराथ' हमदों हिसाबै खामि हारायाव हाग्रा हारा जानायखौनो केन्सार होनना हमखायो नालाय, दा केन्सारखौनो हमनो। बन केन्सार आरो हारानि केन्सार? हारानि केन्सार। ओमफ्राय डाक्टारफोरनाव देखायबायना? डाक्टारनाव देखायबाय। बबे डाक्टारनाव देखायनाय जागोन दासिम? फार्स्टआव JKआव लांदों, JKनिफ्राय लांनानै थुमुरिबाव लांदों, थुमुरिबाव लांनानै ओमफ्राय बै डिब्रुगड़आव माबा हमाबिथिनि होफैदोंमोन। बेबोथ' खामानि जायासै, ओमफ्राय बेयाव माबाखानानै आरो डिब्रुगड़आवनो बे मा हस्पिटाल होनोथाय बेयाव लाना थांदों आरो। ओमफ्राय दासिमबो हामाखै आरो? दासिमबो हामाखै। अनसुंथाइफोर माबाफोर बिनो लुगैयो नामा दा? अनसुंथायावथ' सरकाराव होनोबाथ' सरकारनिफ्राय सुबिदा मोनोबाथ' मोजां। न'आवथ' जेबो राहा गैखाया माने बेखौ दा चिकित्सा लानायनि थाखाय।
बेमारिया खै बोसोर जानाय माबा खै माससो जाखो होनदों बेबायदि गोग्लैना थानाया मास मोनब्रैनि बारा जाबाय ओमफ्राय डाक्टारनावबो देखायबाय मा होनो गोबां देखायबाय सारियालि लांदों बेनिफ्राय नाहरलगन लांदों आरो डिब्रुगड़ केन्सार हस्पिटालावबो लांदोंमोन ओमफ्राय डाक्टारा होनदों आरो 4 स्टेपाव थांबाय बिनि बेमारा होननानैहाय ओमफ्राय अपारेशननि खोथा बुंदों नामा अपारेशननि खोथाखौ डाक्टारा बुंथ'वाखै आरो जेनेबा रेडिसन होनो खोन्थादोंमोन ओमफ्राय जोंहा फैसा गैयिनि लानानै फैफिननो गोनां जादों आरोना अनसुंथाइफोर रावनिफ्रायबो मोनाखै नामा अनसुंथाइथ' बिदिनो जेनेबा न'खरनि जाथि फोरेला एसे एनै होदों ओमफ्राय गुबुननिफ्रायथ' जों मोननाय जायाखै ओमफ्राय दा रायजोखौ मा खावलायनो लुगैगोन नामा अनसुंथाइफोरनि सायाव रायजोफोरा अनोबाथ' आङो आंनि फिसायनि थाखाय थाइसे थाइनै अनसुंथाइखौ सोरबाबो होयोबा आं बिराद माने मोजां मोनगौमोन आरो दा हामथाराखै आरो बेमारा दायो हामनायाव गैया मानसिया बारा जागासिनो दङ डाक्टराव लांफिननोबो माने राहा गैयै जाबाय आरो बहुद फैसा थांबाय 2.5 लाखसो थांबाय दा न'आव गोग्लैनासो जाना दंबाय थायो जोङो माने लाबोनानै दोनफैफिननो गोनां जाबाय आरो फैसा गैयिनि थाखायनो बिदिनो माने जोंनि जिहेतु चिफआ हेमन्त बिश्व शर्मा साराव माने आङो खावलायदों अननानै माबा मोनसे सुबिदाफोर रेशन कार्डनि बेबस्थाफोरखौ खालामना होयोबा मोजां जागौ रेशन कार्डबो गैया नामा रेशन कार्ड गैया बेनि थाखायनो मेडिकेलाव गंफ्रोमबो मेडिकेलाव लाबोनानै फैफिननो गोनां जाबाय बेसे गोबावनिफ्राय गैया रेशन कार्डआ गोदोनिफ्राय गैखायामोन नामा गैखाया माने बानायदोंमोन पन्सायतआव दा पन्सायतआव बानायनायावबो कागजफोरखौ होदों खिन्थु दासिमबो मोनफैयाखै ना बिसोरो मावदों मावाखै जोंथ' मिथिला बेनिखायनो एसे गोख्रैनो बिनि थाखाय एसे बेबस्थाफोर खालामना होयोबा हामगौ आङो रायजो राजानिसिम बेमारि कार्डबोथ' बानायनो हायाखै होनबा हायाखै गैया रेशन कार्ड गैयिनि थाखाय बानायनो हायाखै बानायनो हायाखै